Olsa yaman. मागुर गुनिया रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का। जुलि जाया जाया जिउआ मा फाव होखो नों आंनो साननाया मान मागुर गुनिया गोदोना फलें बिखा फाननां मेगन बेस्रां मा फाव होखो नों आंनो जुलि जाया जाया जिउआव साननाया मानोबा बोरलिया जाबाय मागुर गुनिया गोदोना फलें बिखा फानदां मेगन बेस्रां मा फाव होखो नों आंनो। मजा आया और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं। सल' बाजैया डिस्क' डेन्स मोसाबाय अग्रं दख'ना गाननानै, बर'नि मागुर गुनिया ना मा होनदों? लोगोफोर, नोंथांमोनाबो नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ लोगोफोर, बाजैनि मोसानायखौ, डिस्क' डेन्सखौ। दा नोंथांमोना नायखांनानै गोसोआव मा मा बेरखांदो, बाजैखौ मा मा बुंनो लुगैयो, मोजां मोनदों, गाज्रि मोनदों, नोंथांमोना कमेन्टआव खोथाहर लोगोफोर। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हा लोगोफोर। इदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन।